बे समाव आङो अजित कुमार ब्रह्म गोसोखां गाहाय सायनासालि बे दरखौ मोखांखौ आं बेखेवबाय आरो आं मिजिंथिदों बे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि थान्दै जखनथाइनि गेजेरजों जिल्ला आफादा माहारिनि गाहामनि थाखाय गोबां माखासे सावरायनायजों लोगोसे बिथांमोनहा रेजुलेसन लानानै फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि जौगानाय, बर' हारिनि सामाजिक आरो बर' हारिनि रांखान्थिखौ जोङो माबोरै मोजां बिथिङाव लांनो हागोन बे बिथिङै बिथांमोना निश्चय सावरायगोन। लोगोसेयैनो बे ओनसोलाव रायजो जानाय बिभिन्न जाथि गोष्ठिनि जेंनाफोरखौ जोङो माबोरै खौसेयैनो गाहामथारै सावरायलायनायनि गेजेरजों मोजां मोनसे परिबेसाव लाबोनो हागोन, बे गासै बिथिंखौ लानानै निश्चय बे थान्दै जखनथाइनि गेजेरजों मोजां मोनसे सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनहा थांखि लागोन होननानै आं मिजिंथिदों। आरो जिहेतुके दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनसे सिनस्रि आफाद, बे आफादानो जोंनि हारिनि थैनाय थांनायनि गासै बाथ्राखौ बिथांमोननि थान्दै जखनथाइनि गेजेरजोंनो जिहेतुके सावरायनाय जायो। गतिके बे जखनथाइयाबो मोनसे मिनिंफुल मोनसे जाथों होननानै आं मिजिंथिबाय आरो साफ्रोमबो बे ओनसोलनि आरो जोंनि साब डिभिजनाव थानाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ हारि बोरोन धोरोम बासियाजासे बे कनफारेन्सआव बयबो फैनानै बाहागो लागोन आरो जाफुंसार होगोन बेखौ मिजिंथिनाय जाबाय आरो आंबो खावलायनाय जाबाय। दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि थान्दै जखनथाइ जे हाबाफारि बेखौ दिनैनिफ्राय जागायजेनगोन। बे गसाइगाव साब डिभिजननिनो सिङाव थानाय बिन्नाखाता बे गेवलां फोथाराव बे हाबाफारिखौ लादों आरो दिनै फुंनि बाहागोआव बेवहाय गाहाय सायनासालिजों लोगोसे गाहाय दरखं मोखां आरो जामुंसालि बायदि बायदि बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि प्रग्रामाव होखाजानाय बादि मानगोनां आलासि बिथांमोनहा बे हाबाफारियाव फैनानै गावबा गाव हाबाफारिखौ मावफुंदों आरो आंजोंनो लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथांजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनहा दङ। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि गासै हाबाफारिखौ बेवहाय मोजाङैनो जाहाथे जोङो डेलिगेट्स अबजारभार बिथांमोनखौ जाहाथे आजावनो हायो, बिनि थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो आं बे समाव बेवहाय